खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन खन्थाइनि मुङा जाबाय बिमा माहारिनि गोरबो नोजोर बिमा माहारिनि गोरबो नोजोर नोंथांमोना खोनासंलांलायदो अननानै बिमा माहारिनि गोरबो नोजोर हे आफा इसोर नोंनि महिमाया मा एसे गोमोथाव मा एसे सोमोनांथाव मा एसे दुखु मोनथाव आरो मा एसे रंजाथावबो बिमा माहारिनि गोसो गोरबोआव दानानै हरदों नों आफा अननायनि दैमुखौ लुफावनानै रुगुं गैयै लैथो लैथोमा बिलो बिलोमाफोर बायदि जेसेनो नायो एसेनो गुवार फैलाव अखरां साने गोथां अखरां रुगुं गैयै सिमा गैयै बायदि फोरमायसनो बुंसनो हायै बायदि मोनो आय मादि साफोन नांनाय बायदि मोनो बिमा फिसानि गोरबोनि अननायनि दैमुआ फोरमायनो राव गैया जोंहा फिसानि सायाव फिसायनि सायाव अननायनि निजोराया बबे खन्थायाव जोबथा होयो आय बेनो नामा आय बिमानि गोरबो नोजोर बिमा माहारिनि गोरबो नोजोर नोंथांमोननो जा मेडामा रोखा रोखायै फरायनानै खोनासंहोलांबाय बिमा माहारिनि गोरबो नोजोर नङा होमबा सासे बिमा जायोब्लासो मिथिगोन आरोना बिमानि अननाया बेसेबां नङा होमबा बेसे माने गोथार बेसे गोदै बेखौ बिमा माहारियासो मिथिनो हागौ आरोना जायफोरा बिमा जाफेरदों बिसोरसो गथ' गथायनि सायाव फिसानि सायाव बेसेबां अननाय दङ बेखौ मिथिनो हागोन बायदि आरो नाथाय खायसे बेबायदिबो दङ देसुं सोरहाबा बिमा जानो हायाब्लाबो बिसोरनि गोसोआवदि अननाय गैया बे नङा थेवबो माने आरोना थेवबो सासे बिमा जानायनि उनावनो जेनेबा जोंनि गोरबो नोजोरा माबायदि थारमाने सासे बिमाया माब्लाबाबो सिमाङावबो माने गावनि न'खरनि फारसे गथ' गथायनि फारसे माने खहा जागोनखौ हास्थाया आरो माने अरायबो माने न'खरखौ सुखु गोजोननि गेजेरजों माने लाबोनो लुबैयो आरो न'खरनि सोरबा सासेया जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोब्लाबो बेखौ निमाहा होनायानो बिमानि माने बिमा माहारिनि गियान आरो ना एबा जेनेबा जाय गोरोन्थि मावदों बेखौबो निमाहा होनांगोन आरो होनो रोंनांगोन आरो जुदि अख्रा जायोब्ला बेखौबो दाद्रि होनानै जेनेबा सोरां आरो सैथोनि लामाजों लाबोनो नाजानो नांगोन गावनि फिसाया जुदि अख्रा आरो माबा मोनसे गोरोन्थि लामायाव जुदि आगान सुरोब्ला जों बेखौबो सोरां आरो सैथोनि लामायाव लाबोनो जेनेबा नाजानो नांगोन आरो ना माब्लाबाबो माने गावनि फिसायानो जा एबा गथ' गथायानो जा न'खरनि रावखौबो माने गाज्रि जाजानो माने लुबैया आरो बे जोंनि माने बिमा माहारिनि गोरबो नोजोर आरो नङा होमबा थिग बेबायदिनो बिथाङा नैबे खन्थाइयावबो बुंदों आरोना बिमा माहारिनि जा गोरबो नोजोर बेखौ गसाया ओरैबायदि सोरजिनानै हरदों माने साननानै सानस'नो हाया होननानै बिथाङा फोरमायदों आरो जोबोद माने गोमोथाव सोमोनांथाव ओरैबायदि माने सानस्रिजों माने बुंफबनो हानाय एबा जेन गसायानो जोंनो बेबायदि गियानखौ होदों आरो नङा होमबा थिग बेबायदि बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों थिग बेबायदिनो जेनेबा बिथाङा जोंनि बिमा माहारिनि जा गोरबो नोजोर बे गोरबो नोजोरा माने ओरैबायदि माने गुवार माने सानबाबो सानस'नो हाया एबा रुगुं गैयि बायदि आरो रुगुं गैयि बायदि आरो जेरै रुगुं नुहुरा थिग बिदिनो बिमा माहारिनि गोरबो नोजोरा रुगुं गैया आरो अननायजों बुंफबनाय माब्लाबा रागाजों बुंफबनाय नङा होमबा रागा जोंनांगौ समाव रागाबो जोंनो नांगोन रागा बा गाबनाय मिनिनाय बेफोरथ' माने सासे सुबुंनियाव माने थाखायो आरो नङा होमबा गसायानो सोरजिनानै हरखानाय थिग बेबायदिनि गेजेरावबो माने सासे बिमाया माने गावनि न'खरजों लोगोसे ओनसोलनि गामिनि जेनेबा थिग बेबायदि आरोना हादोरनि साफ्रोमबो सुबुङानो जेन मोजाङै थायो साफ्रोमनिबो
बिमानि फिसाया गावनिनि फिसा बेबायदि साननाया माने जोंनि गोसोआव बिमा माहारिनाव जायगा मोनो थानांगौ आरो बिमा माहारिनियाव थानांगौ आरो जेनेबा सोरनिबा फिसाया गाज्रि जायोब्ला आंनि फिसायानो गाज्रि जानाय एबा सोरनिबा गथ'आ जुदि दुखु मोननांगौ जायोब्ला सोरजोंबा बुजानांगौ जायोब्ला सोरबा मैखारिनि आखाइयाव जुदि मैहुर जानांगौ जादोंब्ला एबा सोरनिबा गुलियाव जाने सोरबा बिमाया गावनि फिसाखौ खोमानांगौ जायोब्ला माने सासे बिमाया ओरैबायदि दुखु मोनो आरोना होमबा बेखायनो जों सासे बिमा जानानै एबा जोंनि गोरबो नोजोरा माने अरायबो साफ्रोमबो गथ'आनो जेन मोजां जायो गावनि फिसा होननानै सानना लानांगौ बेबायदि जोङो बुहुमनि गासिबो गथ'आनो जोंनि फिसा बेफोरबायदि जों साननानै लानांगौ आरो सासे बिमाया माने जेब्ला गावनि गथ'जों लोगोसे गुबुननि फिसाखौबो गथ'खौबो गावनि असे बायदि साननानै लानो हानाय बेबायदि गोरबोआ माने बिमा माहारिनियाव दङ आरो ना होमबा जायफोरानोखि सासे बिमा नङाबा बिमा नोजोरजों नायोब्ला आरो नाथाय खायसे बिमाबो दङ ना होमबा गावनि फिसाखौल' साननाय बा गुबुननि फिसाया गुबुननि बेबायदिनो मालायनि गथ'खौ सोंखारिनाय दाबि धमकि होनाय बा गाज्रि जाजानो लुबैनाय बेबायदि बिमाबो दङ आरो मालायखौ मेगन सानाय गावनिखौल' मोजां जाथों साननाय बेफोरबायदि बिमाखौ थारमाने बिमानि सिरियाव दोना आरो बेयो सासे थारमाने बिमा महरै रायखसि बेबायदि होनजासै आरो बेनिखायनो जों खावलायदों जाहाथे बिमा गासिबो बिमा माहारिफ्रा गुवार गोसोनि जानांगौ बयखौबो अननो हानाय जानांगौ बेखौबो गावनि मालायनि फिसाखौबो गावनि फिसा बायदि अननो बोजबनो रोंनांगौ बे गोरबो नोजोरजों नायनांगौ आरो बिमा माहारिया बेखौ जोङो खन्थाइनि रावजों फोरमायदों आरो जेबो सहाय होनो हायाब्लाबो नोंनि अननायनि गोदै रावजोंनो माने गोसो गोरबोजों अननायजों अननांगोन आरो बेबायदि आरो बिथाङा बेवहाय बिमा माहारिनि जा गोरबो नोजोर बे नोजोर खन्थाइनि गेजेरजों माने सासे बिमानि जा आखल आखु बेखौ बेरखांहोनो नाजादों बेरखांहोनो माने नाजानाय नुनो मोनदों आरो होमबा नोंथांमोना खोनासंनानै बुजि मोनखाबाय गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांब्ला माने निमाहा बिखाबाय आरो आङो ना गिबियावनो जोबनायाव जोङो गासै जोंनि इउटुब चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननि सेराव अननाय आरो सिबिनाय जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'लायबाय गोजोन्थों खुलुमबाय